दिनै जोंनि 14 नं 14 चिरां 14 नं चिरां दुवार कनस्टिटुयेन्सिनि ब्लकनि बानजायनायाव इउथ दोलोआ भलिबल बादायलायनाय होदों इन्टार प्राइमारि। बिनि थांखिया जादों जोंनि गेजेराव समाज सिबिनोबा फिजिकेलि फिट थायोबासो स्पिरिचुवेलि मेन्टेलि फिट जानो हायो, अब्लासो जों जौगानो हायो। बे थांखिजोंनो जोंनि हाबाफारि। सार, माखासे मानसिफ्रा बुंसोदों UPPL सरकारा गेलेनाय आयदा थुनलाइयारि आयदा माखासे फेस्टिभेल खुंनायावनो समखौ बारहोहोबाय। दुखु मोनदों माखासेया। मोनसे समावथ' जौनि मेला, जुवानि मेला आरो बायदिसिना एन्टि ससियेल एलिमेन्टनि मेला। बुंनो थाङोब्ला माने BPF सरकारनि दिनाव जायखौ जोङो आनकनस्टिटिउसनेल वार्ड बाहायनो गोनां जायो, बेफोरबायदि मेला खुंबोबाय थाखादों। बेखौ दा बिथांमोना मोनैनि थाखायनो बिथांमोननि खर'आ दिनै गरम जानानै समाज बोखांनायनि थाखाय थुनलाइया गैयाब्ला बर' हारिया बा मोनसे हारिया थांनानै थानो हाया। थुनलाइया जादों हारिनि थांना थानायनि सिन। थुनलाइखौ बिथांमोना मालाबाबो हेफाजाब होआखैमोन। बर' साहित्य सभाखौ बिथांमोना गावसोरनि आफाखियाव दोनदोंमोन, नाजादोंमोन, दैदेनगिरिफोरखौ बुरखायनो नाजादोंमोन। खिन्थु बर' साहित्य सभानि जौगानायनि थाखाय मावनो थाखाय बिथांमोना बोसोराव 5 लाख थाखाल' खुनु रोखोम होयोमोन। खिन्थु जों मिथिगौ BPFनि दैदेनगिरिफोरा खेबसे जौ लोंनायाव 5 लाख गाहाम फैसाखौ खेबसेनो गारोमोन। गतिके बिसोरनाव दुखु मोननाय, दाहा मोननाया थाखागोन। गावसोरनि जा माने समाज सोबख'नाय, समाज गादबनाय, समाजखौ फोजोबस्रांनायनि जा नेचार, बे नेचारखौ दिनै जोंनि सरकारनि दिनाव दिन्थिनो हायाखिसै। बेखायनो बिथांमोना दिनै बाथा बायदि खर' गैयै सासे मानसिखौ BPFआ बाहायनानै जौ, जुवा, ड्राग्स होगासिनो दङ। गतिके बेवहायनो हमनो हायो BPFआ बेसेबां समाज सिबिग्रा आरो बाथाया दिनै बेसेबां अस्त्र हिसाबै बाहायजादों। सेन्ट्रेल कमिटि UPPLनि बिथोन बायदियै जोङो दिनै जोंनि 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPL युथआ साननैनि हाबाफारि लानानै जोङो भलिबल कम्पिटिसन जोङो खुंनो लादों दिनै आरो गाबोन। जोङो इन्टार प्राइमारिखौनो लानाय जादों। दा बेवहाय जोङो मोन 12था टिमखौ लानानै जों दिनै साननैनि हाबाफारि भलिबल कम्पिटिसन लानाय जादों। दा बेवहाय जोङो आसा खालामो जोंनि बे ओनसोलनि जाखांफुनाय जे गेलेगिरि बिथांमोना बेबायदिनो गेलेनानै जाहाथे गावनि रोंगौथिखौ दिन्थिनानै स्टेट लेभेल, नेसनेल लेभेल बे बिथिंसिम जाहाथे थांनो हायो गावनि गेलेनायखौ लानानै। आरो बेजों लोगोसे आं खावलायनो लुगैदों जोंनि साफ्रोमबो युथ्सफ्रा गेलेनायजों लोगोसे गावनि सोलोंथाइखौ लाफानानै जाहाथे गावनि गोग्गो देहाखौ लानानै गावखौ मोजां मोनसे गायसननानै लानो हायो। आरो बेखौनो खावलायगोन आङो जोंनि लाइमोनफोरखौ। नुनो मोनदों जोङो जोंनि लाइमोनफ्रा नैबे थासारियाव जोंनि लाइमोनफ्रा गोबां जौ जुवा आरो निसा जुक्त' बाहायनानै गावनि देहाखौ गोबां खहा खालामनाय जों बेखौ नुनो मोनदों। जाहाथे बिथांमोनखौ आं खावलायगोन जाय बिथांमोना दिनैनि थासारियाव निसाजों गंफबनानै दं, बिथांमोनखौ आं खावलायगोन जाहाथे बै निसा बाहायनायखौ दोन्थ'नानैब्लाबो गावनि देहा आरो गावनि सोलेरखौ जाहाथे मोजाङै लाखिनानै थांनानै थानो हायो, आं बेखौनो खावलायहरबाय। जों बान्था हिसाबै जोङो देरहानायनो 15,000जों लोगोसे ट्रफि आरो जेन्नायनो जोङो 10,000जों लोगोसे ट्रफि गंसे हरफानाय जागोन। आरो बेस्ट प्लेयार जों गंसे दं आरो बेस्ट प्लेयारनो जोङो 2,000 जोङो होनाय जादों।